हेलौ लोगोफोर खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान भिडिअआव बरायहरनाय बावहरनाय थाबाय लोगोफोर नै दा जोङो रायदों बिजौ दाननो नागिरदों माने दानबायानो नायलांबाय थादो लोगोफोर रायदों बिजौखौ माबायदि दानो आइदै रायदों माबाया हाबबायलै नै सुआ नै थै रोदायावनो दांना होबाय बाला है नै लोगोफोर सासेया दानगासिनो रायदों बिजौ लाजिलायोबोनो आंला बिदि जायो रायदोंआ नै लोगोफोर होगासिनो दानसिनाया लाजियोनो नुजानो होमबाबो देखायथारबाय आं लोगोफोर जिरदों हनै रायदों बिजौ जालायग्रायानो लाजिलायो बोरै जागोन बिदिबालाय ओरैबायदि जरना जंगल रायदों बे बिजौखौ ओंख्रि जानो दानगासिनो जासिगोन खोमा ओइनै गिदिरथार इयो ओइनै आइदै रायदों माबाया हाबबायलै नै सुआ नै थै रोदायावनो दांना होबाय बाला है जोलाजोब्बायलै मायाबा बिलाइ मानि जोलाय लाङो बिलाइफोरा है ए माथो बेरे मो दं बेयावलाय
बैनि गोसोमलाय बा बेनि बिरफुंदों लोगोफोर नै बिरमावा इ गोसोम नुहुरनाया दंफां मुरा गेसावआवनो बाथुमना दङ बा हैद नायसनफ्लांथाराखैमोन माथो बेखौलाय बेजोंनो थांलाय फैलाय खालामबाय दंमोन दहाय अखाबो थाइफ्रिदों लोगोफोर गारफिनसिगोनलाय खोमालै अखाया दानि बिराद खोमसि फ्रि फ्रि थाइफ्रिबाय दा गैलालाय